Đây nữa này ạ. Đây. Hello guys men đây dawa lagoबाय ha सबायजों जागोन बेखौ ha सबाय गोथाव नगुलुगुलु बुरिया संनानै जालायनोसै नै गोलोमफ्रुलायबाय दाउ संनाया नायलांबाय थादो गोदानसै संसै जानोसै दिनैनि खानाया बिराद टेस्टि बरिया जागोन स्लुप स्लुप हा सबायजों दाउ बेदरजों नायलांबाय था Vai lago sigan dayo ya संग्रा नि जागालायसिनो बुरिया नै दाउ बेदर आरो बिथिं नै बियो हा सबाय बुरिया जागोन दिनै जानो लागा जाहा माबादि सङो हा सबाय दाउ बेदरखौ नायलांबाय थादो आरोना नि संगासिनो सासेया जाहा माबादि सङो नायलांदो नोंसोर माबादि सङो खोन्थाहरदो नोंसोरो ना नोंसोरनिया माबादि सङो जाहानि माबादि सङो गोरोबो जानो हागौ गोरोबाबो जानो हागौ आरोना थ' नायनानै खोन्थाहरबानो जाबाय नोंथांमोना बेदरखौ सेरग्रोनानै लाबाय आरोना फार्स्टआवनो बेदरखौ सेरग्रोबाय नै नोङा नाया नै बेदरखौ मोजां एवख्रुबना लाग्रोबाय दायो बुरियानो जि बरिया एवबाय चाकाचाक बुरिया जासिगोन आरोना बेखौ खांना दोनसै बोखांना लाग्रोबाय आरोना बेबायदि बेदरखौ एवनानै बेयावनो डाइरेक्ट होनसै आरो ओमफ्राय बरियानो चाकाचाक दायो हा सबायखौ होनाय जासिगोन बिदिनो नै बेबायदि सङो आरोना जोंहानि हिनजावा नोंसोर माबायदि सङो बेलेगबो सङो मालाबा ओइ बेदरा बरियानो चाकाचाक दै एसे होना खारै होना लानोसै आं कुकाराव रुबाय थायासै नै दै होनानै खारैजों जायो बेखौ
रुइहोना लासिनो आरो ना रुइहोना बेबायदि लानोसै सङो नै बेखौनो लागाव माबासो होगोन नै होनायाबो सौदा सौदा लकेल खारै नङा आरो ना सिगां सौदा गुफुर नै बेखौ होनानै संसिगोन दायो नै जाहा नायग्राया बोसोनबो दंफायो जाहानाव जोंहा फग्र'आ दंफायो नै बेदरा नै आथिङा दाउ आथिङा दैया मैला जागोन लोंगोन ओइ खुरैखौलाय खुरैखौ नायलांबाय था बिदिनो संगोन आरो ना दा माबायदि जायो नै लाथाबो होफैदों लाथा बिलाइ लांनायनि एम्फौ लाथा सोर सोर लाथा जानो मोजां मोनो गासिमोन नै अरा गुर गुर दांना होबाय थायोबा बनाव सङो जोंहा गेसाव संनो हाया गेस बायनो हायाना नै बेबायदि दै होबाय सौदा होबाय दा बेखौ ग्लब ग्लब गोदौ होनाव गुरै खालामसिगोन आरो बेदरखौ होनाय जासिगोन आरो ना दायो नायलांबाय था नुगोन होनबानो गोदौसिगोन बरियानो गोदौबाथाय पप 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 होनलायलायसिगोन नै गोदौबाय ग्लब ग्लब सबाया लागाव सबाय Hey, जानोसै दाउ बेदर हासबाय स्लुप स्लुप बरियानो जानायनि बरिया जाखांलायबाय टेस्टलाय गोथैसो जाखांलायबाय नङा बना सबायजों दाउ बेदरजों साबसक्राइब लाइक शेयर खालाम गासिबो जायफ्रा गोदान भिडिअ हायदों ना जायफ्रा नायबाय थाखाग्रा बयनिसिमबो थेंक इउ बिदिनो नायबाय था ना जेसे शेयर खालामनो हायोबा ना थ' टेस्टि बरिया गोथाव जाबाय आरो ना दाउ बेदर हासबाया दोनथ'नोसै दे गासिबो बाय